गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो नैबे समाव आङो दंफैयो क'क्राझार नोगोरनि बागानसालि गोथार बाथौ थानसालियाव नैबेनो जादों बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टार क'क्राझारनि बागानसालियाव थानाय नैबेखौ आथिखालनि चिफ हाग्रामा महिलारियानो अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन। बिनि उनाव जोबथारनायाव बेखौ जोंहा प्रमद बर' बारग' मावफुं सोद्रोमा सार बिथाङा मावफुंलांनो मोनदों। बेखौ बेखेवदों आसामनि CM बिथाङा। बिदिब्ला आङो गेटथिं हाबनोसै लोगोफोर, नोंथांमोननो एसे दिन्थिनो आं नाजानोसै। गिबियावनो नोंथांमोना फैग्राफोरा बाथौनि बोसोन बेखौ नुनो मोनगोन आरो बिनिफ्राय बेथिं आङो हाबलांनोसै। लोगो लोगोनो गोजौथिं बाथौ थानसालि, बिनिफ्राय नैबे गोलाव फारियै गोबां बेवहाय खथाफोर दङ। नेहाथारि खथा, बिदिनो अफिस मावखुलि खथा, बेबायदिनो गोबां बेवहाय कनफारेन्स हल, बेनिफ्राय मिउजियाम, बिदि गोबां बेवहाय खथाफोर दङ। गासै खथाखौ आङो हिसाब खालामग'नो हानाय नङा। नैयाव नोंथांमोना नाय, ट्रेजारार हाउस 24 नं खथा नङा। बेबायदिनो गोबां खथाफोर बेवहाय दङ। ओंखाम संग्रा न' आरो बिदिनो जाग्रा न', बेबायदिबो गोबां खथाफोर बिराद मोजाङै साखोन सिखोन मोनसे सेन्टार, कालचार सेन्टार मोनसे लुफुंनानै होदों। गमामायैनो जायफोरा बेखौ लुफुंनायाव खामानि मावबोबाय, BTCनि हाग्रामा चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे जोबथारनायाव मावफुंलांनाय प्रमद बर' सार बिथांनिसिम नैबे जाबाय बाथौ बिन्दो। आं एसे आगोलाव दिन्थिनाया बिथिं लेफ्ट राइट गिदिंनानैनो नोंथांमोना बेरायजोबनो हायो, बेबायदि सुबिदाफोरखौ बानायना दोनदों। नैबे जाबाय सेक्रेटारियेट अल बाथौ महासभा ABFनि, आरो नैबे जाहैबाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टारनि खथा। आरो नैबे मोनसे खथा दङ, बे मा खथा होनना बुंदों, फरेन मामोन आं दिन्थिजोबनो हायाखिसै दै, निमाहा बिबाय। बेनिफ्राय आङो बिबार दोनग्रा खथा, नैबे आथिं सुग्रा न'। बिनिफ्राय गिबि गेटनिफ्राय हाबजेननाय लोगो लोगो नैबे गाखोलांनायथिं नोंथांमोना जुदि गाखोलाङो अब्लानिया आर'जसालियाव नुजाहैनो हायो। बै गोजौनियानो आर'जसालि। आं बिदिबा गाखोगासिनो दङ सायाव। दा नैबे जाहैबाय गोजोन फै हल नाम्बार 1, नैबेनो खथाया बाथौ आर'जसालि। नोंथांमोना नायदो, बेयावनो बाथौनि आर'जआ बेयावनो जायो। बेनिफ्राय नैबे गोबां जिरायग्राफोर बेवहाय दङ, मानोना बेवहाय दुलाराय बर' हारिमु आफादनि थान्दै मेल जालांदों मैयासो, आरो बेखौ फोसाबग'नो हायाखै। आं फुंबिलि समावनो जिहेथु भिडिअखौ बनायबाय, दा बेखाय एसे मैला नुबाय। नोंथांमोना बेखौनो मैला लाखियो बेबायदि साननो नाङा, मानोना फोसाबग'नो हायाखै। बिनिफ्राय लोगो लोगोनो नै गाहाय जोंहा बावसालि आरो सिजौ गुदि। दा बेवहाय जोंहा दौरि आफाद बाथौ बोसोन होग्रा खथा, बिदिनो गोबां दोङो, नोंथांमोननो आं बुंजोबनो हायि। आरो दौरि आफामोननि, दौरि दौसिफोरनि बेवहाय खथा, बिथांमोना बेवहाय थायो बा जिरायनाय लायो। बेबायदिनो गासैबो बेवहाय रोखा रोखानो बेरखांहोजोबनानै दोनदों। बिथिंगालै गोबां खथानै रुम नाम्बार 1 इसिं न', अख्रं न', खफ्रा मा लिरदों, गोबां माने बिभाग आयदायाव राननानै बेवहाय मोजां मोजां खथा डिसिप्लिन खालामनानै होदों। नैबेनो जाबाय मैयानि थान्दै मेलनि बेयावनो लानाय जादों। बेनिफ्राय आङो जिंजों ओंखारलांनोसै। बेयाव आखाइ सुग्रा मोजां मोनसे बेसिन लगायनानै दोनदों। आं फार्स्ट फ्लरनि जिं थाबायदों आङो राइट साइडथिं। बिनिफ्राय आङो एसे गोजौआव गाखोलांनोसै। गोजौ गाखोनानै नोंथांमोननो माखासे माबा दिन्थिगोन आङो। आरोबाव थानसालिनि जिबायदि महर,
बेखौ दिन्थिगोन। नै नोंथांमोना नाय बे थाखो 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 बियो गम्बुज होनना बुंनांगोन। बियो मामोन खैला बार, जोङो मोन्थोर रावजों बारखौ खैला बुङो नालाय। आरो बिनिफ्राय नैबे जाबाय हायलुं हा, बेवहाय गासै 9 गम्बुज बानायनानै दोनदों। नैबे जाबाय राजखुमब्रि, जों अख्रांखौ मोन्थोर रावजों राजखुमब्रि होननानै गाबज्रियो। दा बेनिफ्राय नैबे जाहैदों सानजा बोरालि, सानखौ जोङो मोन्थोर रावजों सानजा बोरालि बुङो। बिदिबा आं एसे सायाव गाखोलांबावनोसै आरो गोजौआव मा मा मोजां रोखोमनि बानायनानै दोनदों आं बेखौ एसे दिन्थिनो लांनो सानबाय। नोंथांमोना गोजौआव गाखोथारोब्ला लोगो लोगोनो नुगोन नेयावहाय मोनसिंसिं बोराय मोनसिंसिं बुरैनि मोनसे मुंनि मोनसे खथा बनायनानै मुं दोनदों। आरो बेबायदिनो मोनसिंसिं बोराय मोनसिंसिं बुरै, बेनिफ्राय इयाव दङ नै सि बुरै, बिनिफ्राय नोंथांमोना आरो बेरायनानै थाङोबा इहु बोराय इहु बुरै, नैबे नै हाफाव बोराय हाफाव बुरै, बिथिं दङ नै खोरिया बोराय खोरिया बुरै, आरो दङ महिला बोराय महिला बुरै। जुदि नों मोजाङै नायनानै थांजोबोबा बोरलि बोराय बोरलि बुरै। नोंथांमोनाव एकदम रोखा रोखा आङो दिन्थिनो नाजाथारगोन। नैबे एकदम गाहाय बावसालिनि बे गम्बुजआ जाबाय नैबे मोनथामानो। बेवहाय थाखो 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 3 रोखोमनि बेवहाय गम्बुजखौ बानायदों। नै नोंथांमोना नै बिथिं मोनगोन सं बोराय सं बुरै, खैला बोराय खैला बुरै, आग्रां बोराय आग्रां बुरै, जोमोन बोराय जोमोन बुरै, हाजो बोराय हाजो बुरै। बेनिफ्राय आङो एसे फिन बावसालिनि मोन्दाबखौ आं एसे दिन्थिनो सानदों गम्बुजखौ। नैबे रोखोमनि गम्बुजआ आं एखेबारे गोजौआवनो दङ दायो। खोब मोजां रोखोमनि बेनि महरखौ होना दोनदों। ड्रनजों जुदि बानायोब्ला आं भिडिअखौ जोबोद मोजां नुगोन, नाथाय आंनियाव ड्रन गैया जाहैबाय। नाय गंगार बोराय गंगार बुरै, बिदिनो रजं बोराय रजं बुरै, आरो दङ नै हासुं बोराय हासुं बुरै दङ। मा दङ बेवहाय एमाव बोराय एमाव बुरै, आरो बेनिफ्राय नैबे दङ आहाम बोराय आहाम बुरै, आरो दङ गैला जोबथारबाय। बे गासै 18टा माबा दङ बेवहाय। नोंथांमोना जुदि माब्लाबा फैबा नायबानो जागोन। आरो बेनिफ्राय बे गोजौ फार्स्ट फ्ल'राव बिरबाय थायो जोंनि 9 गाबनि गोथार बाथौनि फिरफिला। जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनो। बेबायदि जोङो बेरायनाय समाव 9 गाबनि गोथार बाथौनि फिरफिलाखौ अख्रां सायाव बिरबाय थानाय नुयोब्ला। बिदिबा लोगोफोर, आङो दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै होननानै सानबाय। गोजोन्थों। जै आफा इसोर बोराइ बाथौ।